खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाइआ अर्जुना एवार्डनि थाखाय सेलेक्ट खालामजादों। इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिया अक्सफर्ड इउनिभार्सिटिनि भेक्सिन कभिशिल्डनि फेज 3 नि ट्रायलखौ बे सप्तायाव भारतआव बानायगोन। बे अक्सफर्ड भेक्सिननि फेज 3 ट्रायलखौ इन्डियानि 20टा सेन्टाराव खालामनाय जागोन आरो 1600 जननि देहायाव थुनानै ट्रायल खालामगोन। आसामनि मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया 18 आगस्टआव मिडियानि गेजेरजों गोबां खोथा फोरमायदों। बिनि मादाव माखासे गोनां खोथाफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायलांनोसै। बिथाङा बुंथिदों टेटआव पास जानायफोरनि थाखाय 7440 पस्टखौ मास मोनथाम मोनब्रैनि गेजेरावनो फिलआप खालामनानै होगोन। एलपि आरो एमइ लेभेलनि टेट पास जानायफोरनि एपइन्टमेन्ट लेटारखौ 27 आगस्टआव श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव होनाय जागोन। 382 स्कुल कलेज आरो 3980 फोरोंगिरिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै बुंथिदों। 382 स्कुल्सफोरनि मादाव 197 हाई स्कुल, 9 हायर सेकेन्डारि स्कुल, 149 सिनियर सेकेन्डारि स्कुल आरो 27 कलेज। इउनियन हम मिनिस्ट्रिया स्कुल खुलिनायनि पारमिसन होयोब्ला आसाम गभर्नमेन्टआ आसामनि स्कुलफोरखौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिनायनि प्लान लादों। गासै स्कुल, कलेज आरो इउनिभार्सिटिनि टिचार्स आरो स्टाफफोरा 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो स्कुलाव थांनो नांसिगोन। गासै टिचार्स आरो स्टाफनि कर'ना टेस्टखौबो 21 निफ्राय 30 आगस्टनि गेजेरावनो लानाय जागोन। जायफोरा कर'ना नेगेटिभ फैनानैबो 1 सेप्तेम्बराव जइन जानो हाया बिसोरखौ लिभ उइदाउट पे मानिनाय जागोन। बिथाङा आन्डार ग्रेजुएट कर्सनि सिटखौ 25% बारायनानै होनो थाखाय गासै कलेजखौनो बिथोन होदों। बे 25% सिटआ आसाम हायर एडुकेशन काउन्सिलनि स्टुडेन्टसफोरनि थाखाय रिजार्भ जागोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बायदिब्ला कभिड-19 नि थाखाय सिबिएसइनि हाई सेकेन्डारि एग्जामआ कमप्लिट जायाखै। बिनिखायनो सिबिएसइ बर्डनि मार्कसआबो मोनसे आइडिया लागायनानै होनायसो। नाथाय आसाम हायर एडुकेशन काउन्सिलनि एग्जामआ कमप्लिटबो जादों आरो मार्कसआबो रियेल। बेनिखायनो 25% रिजार्भआ आसाम हायर एडुकेशन काउन्सिलनि स्टुडेन्टसफोरनि थाखाय जागोन। हायर सेकेन्डारि एग्जामाव फार्स्ट डिभिजन जानाय 22,000 हिन्जावसाफोरनो स्कुटि होगोन होननानै बुंदों। बे स्कुटिखौ 15 अक्ट'बरनिफ्राय होगोन। भारतआव थांनाय 24 आवार्सनि गेजेराव कर'ना केस मोननायनिख्रुइ हामनायनि नाम्बारा बांसिन। हामनायनि नाम्बारा गासै 57,584 आरो कर'ना केस मोननाया 55,079। भारतआव दासिम गासै 27 लाखनिबो बारा कर'ना केस मोनबाय आरो थैनाया गासै 53,018। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। आसामाव दासिम 82,201 नि देहायाव कर'ना मोनबाय। बिनिनो 58,294 खौ हगारनानै होनाय जाबाय। दासिम 23,701 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दं। थैनाया 203। मैया आसामाव कर'नाजों 6 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।